बर' जातिनि हेंथागिरिया बिसोर बर'नि मोजांनि मावनो थांनाय खामानिखौ बिसोर जिथु हेंथा होदों। जों माने मोनसे समाव जों नुनो मोन्दोंमोन जिहेतु थांनाय जिथुनाखि बिपिपि सरकारनि दिनाव गोबां दावराव दावसि थाखाय जों बे बाहागिनाव जों थांनानै आलासि थालासि जाहैनो हायो ओरैबायदि मोनसे थासारि जादोंमोन आरोखि। बिनि उनाव जोंहा जिथुनाखि जोंहा प्रमद सरकार फैदों दा बिनि उननिफ्राय जोङो माने थांलाय फैलाय जेबो माबा गैया उसुबिदा गैया। जाय आसाखौ लानानै जोङो आन्दलन सोमावसारनो बाहागो लादोंमोन बे जोंनि आसाया दिनै जाफुंबाय। जाय जाखि जोंखौ बिटिआरआव आगान होनो हादों बा जायगा होदों जों जाय दोलोआ जों बे दोलोनो जोङो भटखौ होगोन। प्रमद बर' दैदेननाय जिथुनाखि इउपिपि दोलोनि सरकार बेखौ जों खौथि जों साबायखर जासिग्रोनाय थाबाय आरोखि। बा जाय दोलोआ जोंखौ बिटिआरआव जायगा होदों जों बेनोनो भटखौ होगोन जों गुबुन दोलोनो भटखौ होआ। थारैनो नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांनि गेजेरजों मोनसे अनसुंनाय हाबाफारि लादों आरो बे अनसुंनाय हाबाफारिया दायो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों हाबजेननाय एबा हाबनो मोननाय सनितपुर बिश्वनाथ गहपुर ओनसोलनि माखासे गामिफोराव जों हाबसननानै माखासे रायजो राजाफोरनि गोसोनि साननाय हनायफोरखौ जों मिथिनो थाखाय एबा मिथिहोनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव जों बे हाबाफारिखौ लाबोदों। थिग बेबायदिनो आरो दिनैबो जों दंबावो गहपुर ओनसोलाव थानाय जाय गहपुर ओनसोला मोनसे बावगारनो हायै बर' हारिनि थाखाय बावगारनो हायै ओनसोल बै ओनसोलाव जों दंफायो जाय बर' हारिया मोनसे समाव एबा 1983-86 बैफोरबायदि मायथाइयाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां सिलिंखार जादोंमोन 60,000निबो बांसिन बर' न'खरफोरा न' गैजायै जादोंमोन। 1,000निबो बांसिन बर' आइजोफोरा एबा बर'फोरा गोबां बेयावहा नायगार सिथार जादोंमोन। बेबायदि ओनसोलाव एबा बे गामियावनो जों दंफैयो गहपुर ओनसोलनि जाय गामिया मोनसे जारिमिन बर'नि जारिमिनावहा रोखा दङ बे जाबाय पुराना गबसारगुरियाव जोङो दायो दंफैयो। बे पुराना गबसारगुरि गामिनि रायजो राजाफोरनि गोसोनि साननाय जेराव गिबि खेबनि थाखाय बिथांमोना बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव भट थुनो मोनगोन। जेराव मख'नांगोन जे बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो दान मोननैल'सै जेराव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों जे सेप्तेम्बराव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ खुंनाय जागोन होननानै बे समाव फोरमायथिदों। दा बेनि सिगां बै ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोआव माबायदि गोजोननाय दङ बिथांमोना मा फोरमायो आरो आथिखालनि बे भट थुनो मोननायनि उनाव देरहाखांनायनि उनाव बिथांमोना ओनसोलखौ माबोरै खामानि मावजानो लुबैयो जों बिथांमोननि गोसोनि बाथ्राखौ जों बिथांमोननो फोरमायनो बे समाव बे समाव गोबां रायजो राजाफ्रा जोंनि बे अनसुंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनायनि गेजेरावनो गामिनि सासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों माखासे मिथिनो नाजानि मा फोरमायगोन जुदि बर' हारिनि गेजेराव खनथाम गोरोबथा जाबाय जोबथा गोरोबथा होनना बुङोब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिथांमोना बिटिआरआव हाबसोनो मोनबाय नाथाय बिटिसिआवबो सोस'नो हायोमोन नाथाय सोस'नासै। दा बेनि बेलायाव माबायदि फोरमायगोन? आदसा गिबियावनो आङो बे बड'लेण्ड बुब्लि मावथिफारा नोंथांमोननिसिम रोजा साबायखर जासिबाय। बिनि उनाव आङो बे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो बिथांमोननिसिम आङो आंनिफ्राय साबायखर जासिहरबाय। बेयाव जोंनि आसामाव बर'फोरनि जेंना जेंसिखौ लानानै बा गुबुन आलादा रायजो दाबिनायखौ लानानै मोनथाम गोरोन्थि जानानै थांबाय। बे मोनथाम गोरोन्थियाव मोननैया जिहेतु जोंनि बे मोननै गोरोन्थि जानानै थांखानाय मोननै गोरोन्थियाव जोंनि गहपुरा हाबसनाखैमोन। लास्ट जिथुनाखि थामथि गोरोन्थि बे थामथि गोरोन्थियावबो हाबसननाय जायाखैमोन। बेयाव ओरैबायदि बुंदोंमोन जोंनि दैदेनगिरिफ्रा जे गहपुर सनितपुराबो हाबगोन बिनि दखा दंखायो होननानै नाथाय गोबां मानसिया फोथायाखैमोन जे गहपुरा हाबमारगोन ना हामारा। नाथाय फैयै दिनै नुफैनो मोनबाय जोंहा जोंनि दा जिथुनाखि सालायबाय थानाय गभर्नमेन्ट प्रमद बर' सारनि दैदेननाय जिथुनाखि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि नाजानाय एबा प्लास लोगोसे एबसुनि जिथुनाखि नाजानाय बे नाजानायाव जोंनि गहपुराबो दिनै गहपुरनि माखासे गामियाव हाबफानो मोनबाय। दा बेहा जोंहा जोबोद गोजोननाय दङ जायखौ जोङो गोदोनिफ्रायनो 83आव जों जिहेतु 1983आव बे जायगायाव दाङाबाजि जानानै बर'फ्रा न' बां सावजादों हाजोआव खाना थानांदों आरो बिनि उनावबो आरो जोङो दानि 7 मायथाइयाव एबसुनि सोमावसारनाय समावबो जों जथेस्थ' खस्थ' मोनबोदों। आंनि निजे गोबां भुगिबोदों। दा आं बेफोरखौ बुंलिया आरो इन्डिभिजुवेलनि समावबो आङो निजेनि भुगिबोदों। पुलिसफोरजों हमना लांजादों दायगैया फोथै गैया। आं बेबायदि जों गोबां भुगिनाय दं आंनि अनगायैबो अब्लाबो जों बिनि फिथाइखौ मोननो हायाखैमोन। नाथाय जों दिनै फैनानै जों जिथुनाखि जोंनि आसा
जाय आसाखौ लानानै जोङो आन्दलन सोमावसारनो बाहागो लादोंमोन बे जोंनि आसाया दिनै जाफुंबाय जों बेहा जोबोद गोजोन थाबाय बिसेसकै जोङो माने प्रमद बर' दैदेननाय जिथुनाखि इउपिपिएल दिल्लीनि सरकार बेखौ जों खौथि जोङो साबायखर जासिग्रोनाय थाबाय आरोखि बे समाव गोदोनि थासारिया मामोन आरो दानि थासारिया माबायदि मोनसे समाव दायो माखासे राजखान्थिनि बेरेखा दलनि दैदेनगिरिफ्रा फोरमायदों दि सिगांनिख्रुइसो दायो असान्ति फैदों बुंदों थारैनो असान्ति जामारदों नामा जोंनि नुनायाथ' असान्ति जायाखै जोंथ' जथेस्थ' जों पेपार मिडिया जों नायो बा मबाइलफ्रावबो निउस मिडियाफ्राव जों नायो जों बेयाव नुनायावथ' जों माने असान्ति जायाखै जों माने मोनसे समाव जों नुनो मोन्दोंमोन जिहेतु थांनाय जिथुनाखि बिपिपिनि सरकारनि दिनाव गोबां दावराव दावसि जों बेयावबो जोंहाबो क'क्राझार बा बे चिरांथिं जथेस्थ' बाय बाहागि दङ जों बे दावराव दावसिनि थाखाय जों बाय बाहागिनावबो जों थांनानै आलासि तालासि जाहैनो हायो ओरैबायदि मोनसे थासारि जादोंमोन आरोखि दा बिनि उनाव जोंहा जिथुनाखि जोंहा प्रमद दैदेननाय सरकार फैदों दा बिनि उननिफ्राय जोङो माने थांलाय फैलाय जेबो माबा गैया उसुबिदा गैया थांनो फैनो हायो थासारिया गोजोननाय फैदों गोजोन थासारि फैदों दा जों बेखौ जोबोद मोजां मोनदों आरोखि बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव माखासेल' दान दंसै दा बे समाव माबेबायदि राजखान्थिखौ नोंथांमोना मदद होगोन आरो माबेबायदि राजखान्थिखौ माबोरैहाय नोंथांमोना माबोरैहाय फिननाय होगोन आदसा दा जिथुनाखि जोंहा बिटिसि इलेक्सन फैगासिनो दङ जों खोनानो मोन्दों सेप्तेम्बर दानाव जागोन दा बेहाय जों बेखौनो बुंगोन जिहेतु जाय सरकारनि नाजानायाव बा जाय दोलोनि नाजानायाव जों दिनै जोंनि गुफुरा माखासे बर' गामिफ्रा हाबसननो हाबाय जोंहा बेयाव जोबोद गोजोननाय दं आरो जोंजों लोगोसे जोंनि गामिजों लोगोसे जोंनि जिथुनाखि आलफ्रा एल पि स्कुलाव वेस्ट सेन्टाराव मोनसे केन्द्रआव भट होनो मोननाय जोंनि अनगायै माखासे गामि दं 7टा गामि बे 7टा गामियाव बावैसो सिगां बिथांमोनाबो इनक्लुड जाफाबाय बिटिआरआव दा जोबोद गोजोनथाव खौरां दा बेनिखायनो जों सानो जाय जाखि जोंखौ बिटिआरआव आगान होनो हादों बा जायगा होदों जों जाय दोलोआ जों बे दोलोनो जोङो भटखौ होगोन आरो बे दोलोखौ जोङो देरहासार जाहोनो थाखाय जों जथेस्थ' नाजागोन देहाय मोदोम नाजागोन जाय बिटिआर गोजोन गोरोबथानि थाखायनो गहपुर ओनसोला हाबनो मोन्दों बैबायदि गहपुर ओनसोल बायदि हाबनो मोननाय एकर्डखौ बिटिआर एकर्डखौ केस होदोंमोन बैफोरबायदि केस होनायफ्राबो नोंथांमोननि ओनसोलाव फैगोन बिनि सायाव मा फोरमायगोन जोंथ' बेखौ जोङो ओरैबायदि जों थोंजोङै बुंगोन जिहेतु बे गोजोन गोरोबथाया जिहेतु बर' जाथिनि थाखाय आरो बिनि हेंथायै जुदि जों केस होनायखौ जों बेखौ बुंनो हागोन जे बिथांमोना बर'नि जाथिनि हेंथागिरि बर' जाथिनि हेंथागिरिखायसो बिसोर बर'नि मोजांनि मावनो थांनाय खामानिखौ बिसोर जिहेतु हेंथा होदों बेखायनो जों बिथांमोनखौ थोंजोङै बुंगोन बर' जाथिनि हेंथागिरि बिथांमोनासो बे केसखौ होदों बे समाव बिथांमोना नोंथांमोननियाव भट बिनो फैब्ला मा फोरमाय बिथांमोन जों बुंगोन जायखिजाया माने जोंथ' माने बे गणतन्त्र देशआव बयहाबो भटनि मोन्थाय दङ फैनो हागोन जों रावखौबो होबथाया अब्लाबो जों बुंगोन जों जाय सरकारा जोंखौ बा जाय दोला जोंखौ बिटिआरआव जायगा होदों जों बेनोनो भटखौ होगोन जों गुबुन दोलोनो भटखौ होआ जों बेखौ बुंगोन मा खावलायो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जों बिसायख'थि जोबनायाव जों बेखौनो खावलायगोन जिहेतु जोंनि गामिफ्रा बा जोंनि बे जायखि बिटिआरआव हाबनाय गामिफोर दासिम जिहेतु माने जोंहा जोंनि लकेल एमएलए दङ बिजेपिनि बे बर' जायगायाव बाराद्राय मोजां नोजोरजों नाया दासिमबो लामा सामाफ्रा खोब गाज्रि मन्दिरफ्रा खोब गाज्रि दा जाहाथे माने बे जोंनि दा जों जायनो भट होगोन जाहाथे बे बिथांमोना देरहालांनायनि उनाव जाहाथे जोंनि बे एरियायावबो डेभेलपमेन्टनि खामानि जेरै लामा सामा मन्दिर बा फरायसालि अनुस्थान प्रतिष्ठान जाहाथे बेफोरखौ मावगोन जों बेखौनो बिथांमोननि खाथियाव आसा खालामगोन बे समाव पुराना गबसारगुरि गामिनि माखासे गामिनि मुरब्बि बिथांमोना फोरमायबाय जे फैबाय थानाय समाव माबोरैहाय बिथांमोना खामानि मावनो साखाफारा जानानै दङ लोगोसे बिथांमोना फैबाय थानाय समावहा आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय माबायदि आसा एबा मिजिं खालामना दं बेखौबो बिथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायबाय बे समाव आरो माखासे गामिनि रायजो राजानिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे बे समाव माबोरैहाय नोंथांमोना साखाफारा जाना दं इउपिपिएलनि जानानै खामानि फैगोन बिटिआर इलेक्सननि थाखाय जों साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा सापर्ट होनो थाखाय आवगायनो दं आरो जेनेबा थारैनो बे समाव आरो सानैसो आइजो बे जोंनि अनसुंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों बे आइजोफोरनिफ्राय जों मिथिनो नाजागोन दि बिटिआरआव हाबसननाय मोननायनि उनाव बिथांमोना बेसेबां गोजोननाय दं जों बेखौ जों मिथिनो नाजागोन मा फोरमायगोन नोंथाङा सासे आइजो महरै आथिखालनि प्रमद बर' बिथाङा आइजोफोरनि थाखायबो गोबां माने खामानि मावदों दा बेनि सायाव बेसेबां खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि मावथि फारिया हान्जाफोरखौ गिबियावनो आं साबायखर बावबाय बेजों लोगोसे जोंनि बिटिआरआव हाबनाय पुराना गबसारगुरि गामिखौ बिटिआरआव हाबनानै माबायदि गोजोननाय मोन्दों बेखौ बिथांमोनहा सोंदों जों बिटिआरआव हाबनो मोननानै ओरैबायदि गोजोनदों जाहाथे जोंनि गहपुर हालामा फैबाय थानाय इलेक्सनाव बिसायख'थियाव जाहाथे दैदेनगिरिफोरा गिदिर देरहालाङोबा जोंनि गहपुर हालामखौबो जाहाथे मोजाङै नायसनहरो आरो जोंनि दुखु खस्थ' सहायबोनाय बै समनि जारिमिनखौ गोसोखांनानै जोंनि गहपुर हालामखौबो
गोजों सान्थियाव लाबोयो आं बेखौनो बुंनानै थाथ'नाय जाबाय। थारैनो बिथाङा खावलायदों जे फैबाय थानाय समाव दैदेनगिरिफ्रा बे ओनसोलखौ माबोरैहाय जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ बिथाङा फोरमायदों। बे समाव फिन आरोबाव जों आदा बिथांसिम जों थांगोन दा आरोबाव मिथिनो सानगोन जे बिथांमोना आरोबाव बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय जों नाजागोन। समाव प्रमद बर' बिथाङा बिटिआरआव 30निबो बांसिन माखासे मावबिथांखि मिशन लानानै खामानि मावदों, लाइमोनफोरखौ लानानै, आइजोफोरखौ लानानै, सोलोंथाइखौ लानानै, बिनि सायाव बेसेबां आसा नोंथाङा? आदसा बिनि सायाव खोब गोजोनथाव खौरां। जों माने गिबियाव जों बे रोखोम जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय इउपिएससि आनजादफ्राव एपिएससि इउपिएससि आनजादफ्राव उथ्रिनायखौ फ्राय खम नुयोमोन, फ्राय नुस्रायानोमोन। जिहेतु बे कंग्रेसनि दिनाव राकेश पाल होननाय सासे बेनि मानसिया चेयारमेना जेल जालायनाय बा हमजालायनाय जादों, दाबो हयथ' जेलावनो दङ बिथाङा। दा बे समनिफ्राय नायोब्ला जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय रावबो एपिएससि बा इउपिएससि आनजादाव जों उथ्रिफिननायखौ नुनो मोनाखैमोन। नाथाय प्रमद बर' दैदेननाय जिथुनाखि सरकार बा प्रमद बर'नि नाजानाय मिशन 50, दा बेहाय प्रमद बर'आ जोंनि माखासे लाइमोन गोरों गोरा लाइमोनफोरखौ माने फ्रि कर्सआव माखासे माने कचिं लानायनि सुबिदा होयो दिल्लीयाव लांनानै। दा बे मथेयैनो कचिं लानानै जोंनि बर'नि गेजेरनिफ्रायबो जथेस्थ' गोरों गोराफ्रा माने इउपिएससि एपिएससि आनजादाव उथ्रिसारनानै दा गोजौ थाखोनि साख्रि मावनो हानाय गुनखौ मोननो हानाय जाबाय। दा बिनि थाखाय प्रमद बर' बिथां सारनिसिम आं गोजोननाय बावबाय। थारैनो बे समाव आरो जों लाइमोन बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन। बेयावहा जोंनि अनसुंनाय हाबाफारियाव लाइमोन बिथांमोनाबो बाहागो लादों जे आथिखालनि सरकारा गोबां लाइमोनफोरनि थाखाय खामानि लानायनि बाथ्रा बुंदों एबा खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेखौ लानानै बिथांमोना एबा सासे लाइमोन महरै बिथाङा मा फोरमाय, जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन नोंथाङा जे आथिखालनि प्रमद बर' थामहिनबा बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा गोबां लाइमोननि थाखाय थांखि लादों, खामानि मावदों, बिनि सायाव नोंथांमोना बेसेबां आसा बायदि आरो मा सानो? गोजोननाय थाबाय दिनैनि बे समाव बड'लेण्ड बुब्लिया जोंनि फुरना गसाइगावगुरि गामियाव रिपर्ट लाफैनायनि थाखाय। दा बे समाव जोङो प्रमद बिथां सारनिसिम जों बेखौनो आसा खालामगोन दे आगुनि समाव जोंनि बे जों आसाम गभर्नमेन्टजों थानाय समाव जोंनि खना खनला बर' गामिफ्राव जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां उन्नति खामानि मावाखैमोन बा बर'फोरखौ नेग्लेक्टै बाहायबाय थादोंमोन। बे समाव जोङो दिनै प्रमद बर' सरकारनि दैदेननाय बिटिआर सरकारनि दैदेननाय सारनिसिम जोङो बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन उननि समाव जाहाथे जोंनि खना खनला थानाय गफुर हालामनि बर'फोरनि थाखाय, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे मोजां बेबस्था खालामना होगोन। गेलेनाय बादायलायनायफ्रावबो जोंनि फारसे मोनसे अनसुंथाइ हरगोन बा खामानि मावनानै होगोन। बे समाव जोङो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ जोङो जोबोद खावलायगोन दे जोंनि सायावबो बेफोरनि बेलायाव नोजोर होगोन। आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। थांनाय गोलाव समाव बे गहपुर ओनसोला आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव गोबां हाराखास्ति जानो गोनां जादोंमोन। बिएलटिनि सोमावसारनायाव, एनडिबिनि सोमावसारनायाव, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि सोमावसारनायाव बिथांमोना गोबां बाहागो लानानै गोबां माने दुखु खस्थ' जाबोदोंमोन। नाथाय थामथि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बे ओनसोलाव एसेब्लाबो गोजोननाय फैबाय होनना बुंदों। लोगोसे माखासे ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनांगौ दं, लामा दथाय माखासे मावख'फोरनि खामानि मावफुंनांगौ दं होननानै बिथांमोना फोरमायदों। जाहाथे बेफोर खामानिफोरखौ फैबाय थानाय जा बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जाय दोलोआ देरहायो बै दोलोफोरा जाहाथे बे ओनसोलनि खामानि गोग्लैसोना थानाय खामानिफोरखौ जौगानायनि थाखाय खामानि मावगोन एबा सानगोन होनना बिथांमोना जोंनि बे अनसुंनायनि गेजेरजों रोखा फोरमायदों। आरो बे जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा अनसुंनाय हाबाफारि, बे गहपुर ओनसोलाव जा अनसुंनाय हाबाफारि लानाय बे पुराना गबसारपुरियावहा जा हाबाफारि लादों, बे हाबाफारिया एसेनोसै। गोजोन्थों। बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी।